आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे हिमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोआव हाबा जानाय सुबुंफोरखौ हमनांगौ बुंनाय लोगो लोगोनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव हमनाय हाबाफारिया थामहिनबा फिसायजों लोगोसे गार्जेन बे गार्जेन हमनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। नंगौ नोंथांमोननो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव बा बड'लेण्ड बुब्लिनि आखायाव मोनसे सर्स फैदों आरो जाय डाटानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव आसामाव गासै बेसेबां जन आइजोआ प्रेगनेन्ट जादों बेनि डाटाखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों आरो बेनि गेजेरावनो बेसेबांसो आइजोआ 19 बोसोरनि उन्दै थामहिनबा 19 बोसोरनि गाहायाव बे आइजोफोरा प्रेगनेन्ट जादों बेनि अनजिमाखौ नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि सिगाङाव फोरमायगोन आरो बड'लेण्ड बुब्लिनि आखायाव बे डाटाया फैदों आरो नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन जे बेसेबां जन आइजोआ प्रेगनेन्ट जाखो आसामाव बबे बबे जिल्लायाव बे प्रेगनेन्ट जानाय अनजिमाया बेसेबां आरो नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन आरो बेनि गेजेरजोंनो बिटिआर हालामाव बिटिसि हालामनि मोनब्रै जिल्ला बे मोनब्रै जिल्लायाव बेसेबां जन आइजोआ उन्दै बैसोनि आरो बेसेबां जन गिदिर बैसो थामहिनबा बेसेबां जन अनजिमाया प्रेगनेन्ट जादों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। नोंगौ नोंथांमोननि सिगाङाव बेसेबां जन आइजोआ प्रेगनेन्ट जादों नैबे आसामाव बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बे डाटाया बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव बा बड'लेण्ड बुब्लियाव सफैदों बे समाव नोंथांमोननो स्क्रिनाव थामहिनबा जोंनि डिसप्ले नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों जे जानुवारि 2022 मायथाइनि थामहिनबा जानुवारिनि ओमफ्राय डिसेम्बरसिम 2022 मायथाइनियाव बेनि गेजेराव बेसेबां जन आइजोआ प्रेगनेन्ट जादों आसामाव बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन आरो बे RCS पर्टेलनिफ्राय बे सर्सखौ लानाय जादों थामहिनबा जोंनि गेजेराव सफैदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव बेसेबां जन आसामाव गासै 6,20,867 गासै सुबुं अनजिमाया थामहिनबा बे आइजोफोरा प्रेगनेन्ट जादों टटेल नैबे जानुवारिनिफ्राय डिसेम्बरनि गेजेराव आरो बेनि गेजेराव बिल' थामहिनबा 19 बोसोर बैसोनि जे उन्दै थामहिनबा 19 बोसोर आरो 19 बोसोरनि उन्दै जे उन्दै आइजोआ नैबे समाव प्रेगनेन्ट जादों बेनि गासै अनजिमाया जादों 1,04,264 बे प्रेगनेन्ट जादों आरो बेनि गेजेरावनो नैबेहाय बबे बबे जिल्लायाव बे नैबे प्रेगनेन्टआ जादों थामहिनबा बे आइजोफोरा प्रेगनेन्ट जादों बेनि डाटाखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों। नैबे समाव बरपेटायाव जुदि नोजोर होयोब्ला गासै 40,582 प्रेगनेन्ट जादों थामहिनबा आइजोआ आरो बेनि गेजेरावनो जुदि नोजोर होयोब्ला बेहाय 11,658 जन जे आइजोआ 19 बोसोरनि गाहायाव बे आइजोफोरा प्रेगनेन्ट जादों आरो बेनि अनगायैबो जुदि नोजोर होयोब्ला जों धुब्री आरो साउथ सालमारायाव गासै 51,831 जना प्रेगनेन्ट जादों आइजोआ आरो बेनि गेजेरावनो 14,438 जना उन्दै बैसो बा 19 बोसोरनि गाहायाव बे प्रेगनेन्ट जादों। गुबुन फारसेथिं नोजोर होयोबा गवालपारायाव गासै 25,950 जन बे 50 जना गासै आइजोआ प्रेगनेन्ट जादों आरो बिनि गेजेरावनो 6,250 जना उन्दै बोसोर बा 19 बोसोरनि गाहायाव। गुबुन फारसेजों नैबे समाव आङो बिटिआर हालामनि डाटाखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनो नागिरदों। बे समाव जाहैबा क'क्राझाराव गासै 17,177 जन आइजोआ प्रेगनेन्ट जादों 17,177 बिटिआर हालामाव बा क'क्राझाराव बे आइजोआ प्रेगनेन्ट जादों आरो बेनि गेजेरावनो मख'नांगोन दि जोङो बेहाय 31,759 जना 19 बोसोरनि उन्दै थामहिनबा 19 बोसोरनि बे गाहायाव बे आइजोआ प्रेगनेन्ट जादों। बे समाव आरोबाव नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों चिरां जिल्लाखौ नोजोर होयोब्ला बिटिआर हालामनि चिरां जिल्लाखौ नोजोर होयोब्ला गासै बेवहाय केस रेजिस्टार जानाया थामहिनबा आइजोफोरा बेवहाय प्रेगनेन्ट जानायनि अनजिमाया गासै नोजोर होयोब्ला 8,459 जन 8,459 जना चिरां जिल्लायाव गासै प्रेगनेन्ट जादों आरो बेनि उन्दै बोसोर 19 बोसोरनि गाहायाव बे 1,644 जना बे अनजिमाया 1,644 जना 19 बोसोरनि गाहायाव बे प्रेगनेन्ट जादों। गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर होयोब्ला बाक्सा जिल्लायाव गासै केस रेजिस्टार जानाया 16,793 जना बेहाय गासै बेहाय केस रेजिस्टार जादों बे आइजोआ प्रेगनेन्ट जादों आरो बेनि गेजेरावनो जुदि नोजोर होयोब्ला उन्दै बोसोर जाय 19 बोसोरनि गाहायाव बे जादों मा 1,977 जन बे अनजिमाया गासै बेहाय प्रेगनेन्ट जादों बा उन्दै बोसोर 19 बोसोरनि गाहायाव बे प्रेगनेन्ट जादों 1,970 जन अनजिमाया आरो गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर होयोब्ला अदालगुरि जिल्लायाव जों जुदि नोजोर होयोब्ला गासै बेहाय अनजिमाया बा केस रेजिस्टार जानाया 13,900
13,009 जना गासै प्रेगनेन्ट जादों आरो बेनि गेजेरावनो उन्दैखौ नायोब्ला थामहिनबा 19 बोसोरनि गाहायाव जुदि नोजोर होयोब्ला 1,543 जना गासै बेहाय उन्दै बोसोर बा 19 बोसोरनि गाहायाव बे प्रेगनेन्ट जादों थामहिनबा बेखौ नोजोर होयोबा 1,543 जन जे उन्दै बोसोर 19 बोसोरनि गाहायाव आरो गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला गासिबनिख्रुइबो गोबांसिन जिल्ला बा बे जिल्लाया बेहाय सुबुं अनजिमाया थामहिनबा बेनि जे आइजोफोरनि जे प्रेगनेन्ट जानाय बे अनजिमाखौ जों जुदि नोजोर होयोब्ला बांसिन बबे जिल्लायाव बे अनजिमाया बांसिन केसा जादों बा उन्दै बोसोरनि हाबा जानाय बेखौ नोजोर होयोब्ला जों धुबुरी आरो साउथ सालमारा बेवहाय नायोब्ला जों जुदि नोजोर होयोब्ला 14,438 जन जे केसा रेसार जादों बे 19 बोसोरनि गाहायाव आरो गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर होयोबा गासैनिख्रुइ खमसिन जे आइजोफोरनि जे केस रेजिस्टार जानाय थामहिनबा खमसिन नैबे उन्दै बोसोराव हाबा जानाय बे अनजिमा जादों डिमा हासाव बे डिमा हासावाव 437 जन नोंथांमोननो बे समाव जोंनि आखायाव 27टा जिल्ला आसामनि 27टा जिल्ला बे जिल्लानि तालिकाया नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायदों नंगौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव बबे जिल्लायाव आरो बिटिआर हालामनि स्पेशली बिटिआर हालामनि बबे जिल्लायाव बेसेबां जन आइजो उन्दै बोसोर बैसोनि आरो बे उन्दै बोसोर बैसोआ थामहिनबा 19 बोसोरनि गाहायाव बे अनजिमाखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो बिटिआर हालामनि गासै डाटाफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय आरो मोनसे बाथ्राखौ रायखांनांगोन जे नैबे समाव आसामाव जे उन्दै बोसोराव हाबा जानाय गार्जेनजों लोगोसे फिसायजों लोगोसे गार्जेन बे गार्जेन हमनाय हाबाफारिया दिनैसिम सोलिबाय थादों आरो बे समावनो नैबे तालिका फैबाय बा उन्दै बोसोराव हाबा जानाय थामहिनबा 1,04,000 सामथिं बेनि गेजेराव बे समाव साननो गोनां बाथ्राया बेदों बै 1,04,000 सुबुङा हमजागोन नामा बे मोनसे सोंथि जानानै फैदों मानोना बिथांमोना 19 बोसोरनि गाहायाव मख'नो गोनांदि बेहाय 19 बोसोरनि गाहायाव बिथांमोना जुदि हाबा जादोंब्ला हाबा जानायखौ समखौ जुदि नायोब्ला बिथांमोना सिगाङाव हाबा जादों थामहिनबा 18 बोसोरनि सिगाङाव बिथांमोना हाबा जादों आरो दा जुदि प्रेगनेन्टखौ जुदि नोजोर होयोब्ला बिथांमोना हमजानायनि लामायाव थागोन नामा बे समाव मोनसे सोंथि जानानै फैदों बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोना बबे जिल्लायाव बेसेबां अनजिमा बे अनजिमाखौ नोंथांमोननि सिगाङाव स्पेशली आं बिटिआर हालामनि बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय आरो रायखांनांगोन जे बे बिथांमोना 19 बोसोरनि उन्दै हाबा जानाय बे प्रेगनेन्ट जानायनि फिसाया हमजागोन नामा बे मोनसे गेदेर सोंथि बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे RCHआ दैथायहरनाय नैबे सर्सनि बा डाटाखौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय गोजोन्थों।